सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ सानदों नामा नों गावखौ अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव आलासि बायदि सानदों नामा नों गाव Hello खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामदों ना बयबो एसे नुनायाव मोजाङैनो दं होननानै दा आं दंफैयो सेरफांगुरि रामफलबिल सुइस गेटआवहाय गेट हगारनायाव नोंथांमोना उनावहाय नायनो मोन्दों ओमफ्राय दा बेयावहाय बोसोरफ्रोमबो नभेम्बर दाननि 1 खालार अक्ट'खालि गेट हगारनाय जायो दा बेयावनो गोबां लकेलनि गामिनि रायजो राजाफ्रा बेयावहाय ना हमफैयो ना सारफैयो ओमफ्राय गोबां गिदिर गिदिर नाबो मोनलाङो गोसो फाफिनदो दे बुहुमनि बिदा फंबायफोर गोसो फाफिनदो दे बुहुमनि बिदा फंबायफोर गोबाव गैलिया संसारा जोबथारसिगोन गोबाव गैलिया संसारा जोबथारसिगोन सानदों नामा नों सुबुं बुहुमखौ गोबाव जोरबावगोन सानदों नामा नों सुबुं बुहुमखौ गोबाव जोरबावगोन साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ डांगर माছ নাই ডাঙর মাছ নাই খালি বামি বামি এটা ছোট বামি আছে নাকি ছোট ছোট বামি বাচ্চা খালি ফুটপুরা শীতলা না পারুরা হ্যাঁ পারুরা পোখরা পুকিরা Stick video. Untai sih azang kazang hui ini. Untai ya. Foto dong. Nunggu tua. Lalai be. Lalai. Oi, di thuli di usi pijau munali.
ơi 작은 컷 하나고 다이 좀 먹네 마 탐지 우리 숙이야 시작은 하고 시작은 뭐요? 이게 같이 먹는 거. 뭐 해면 되는 거죠? 이게 들어 시대 진짜 문래는 처음이야. 신부와 시작은 문당네 시고 남습니다. 우리 마시만 이거 그 이해를 하니 아 tiếng là nơi à bữa qua ai suy ra cái đi siêu siêu đây ओरैबायदि बुरजा माने मेला जानायफोरबायदि होंगो दोंगो जाफैयो आरो बिराद इन्जय खालामो मानसिफ्रा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनलांबाय थागोन होननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय जोंबो नाखौ हमगोन ओमफ्राय दा जोङो एसे भिडिअ बानायग्रोखाबाय ओमफ्राय भिडिअ खेबग्रोखांनानै ओमफ्राय दा नै जोंबो नाखौ हमनो नागिरबाय बोनो नागिरबाय जे लाबोखादों जोङो ओमफ्राय दा मोनो ना मोना नायसै मोनबाथ' एसे मोजां जाबाय मोनाबा एसे लासिं जाबाय आरो जाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै दा आङो दै गेजेरावसो दं नै नोंथांमोना दैया थौलि सिगांदां थौलि नङाबा बेयाव ओरै फैलाबायनोसै खनायाव लगायबाय जोंहा नों ओरै दैयाव फैजोबदोलै एसे द'खि जानो होननाय बै मासेखौ नायनाय जाबायना. 이제 그팀이 승리해 이놈아는 아이고 खेलायबाय थानोसै थौ दावखोगोन दहाय नि माबायाव हनै देरसिनै बिसोर नाबारलिया ओइ दालाल आद मासिबाव माथाम ए बारलिया बिसोर दस केजि जानो दाना जायालै फै दाबलाना बिसोर बोराय बबेनि नोंसिना आदामोनालाय सिखारगाव मनगाव सिखारगाव थोबायलै मानसिया बेसेबां बुरजा खामारो एबे सेरावल' खबनो हाला नोङो ओमफ्राय दावलुर ओरै बुइस्र' एसे मानसियानो साबसिन दं नायदो बुरजाब्रा नैबे देरसिनथारलै थिखोनो हालालै नैबे गिदिरथार बेसेबां जागोन दालाल फारसेयाव सोदो 30 जागोन नालै बै देरसिन 30 जागोन ना 30 जागोन साजों 10 जागोन ना 30 केजि जागोन होमबालाय 30 केजि जागोन बेखौ 4 केजि सुनो हायो नोंसोर 10 केजि जागोनलै 10 जागोन सोदो बै देरसिना हमलै मानसिफ्रा lama lah kada kini nak humne bestu jaran ho sanke me kira yang blok banega मासे बाबा फैगोनलै फाग्ला बारनि खारदोंमोन ओरै
माबा सुगोरलाय खनसे सुगोर ओमफ्राय सु Ayo mana be? Ring bola main tangan sudah langgar nak. Kun. Ira mau jauh mereka ini berena, ini nana oleh, ini banggal berena. Ini berarti semang nama on ya, semang. Nih nasi lalu, lagi. Lala. Lubis dong saya dah nih, siap. Cing sana, cing ni. Puti mas. Naya size sana ni. Rogo tar. Sudah ada ke? Gimana sih? Nah, ini apa bukannya? Hah? Ini ya? Deh. Ayo dia, mau cara demo. Habis bilang gura. Yalah nih, guna hokep. Bener. Free maslo. Bener nunggu sih. Nah, cara guru lagi. Di bilo giziran deh. Ini di sini ya. Gizir mana? Mat sukep deh bra, jadi misalnya sana kau. Iya. Lu ada ras. Misalnya sana ada. Oh, ibu sirah. Iya tapi lah bra. Nah kasih, bis bra mending. Oh ini masih hab berak zigzag mending mana ini? Rugur kotornya ya. Gila. Sampai gila. Singkulu tuh mungkin sana yang sini. Ikhlas tapi kadang dong. Sana gue seru film bra. Ya. Iya. Munakin ya? Bar 5 sih bukan deh. Nur kok. Ibarat berusaha mana aku nih? Barat kira orang kena diklay. Nilai. Nah, rugur fiting tuh, le. Zaba bici kalam sih na, ras. Bisni aja kalam sih. Bisni aja kalam sih bukan sih zaba. Ngaji ya le. Kau kayu. Karena kamera itu nih dia puide. Macam mana nasi dulu ya disturb aja. Nasi dulu disturb aja. Ma? Mana apa lagi? Guna usah. Bisni aja bukan sih zaba. Puide mana? Dah mana nunggu.
बिसिनिखौ खेबसेनो ज' होद गोथौलै बारलि हमग्रा नै जालालै सिबायसो आयदाय गल्डार दं निफ्राय दोलाबाय खोनाया हाब मानसिया एम्फौखासोलै फिथिख्रिल' नङा नायानो गिदिर गैयालै नै फिसासो बै अबेनिफ्राय बोनो जायगाया दे खिथाथ' लोगोफोरजों दा जोंबो बोनो नागिरबाय मानो होनबा जोंबो जे लाबोखादों ओमफ्राय दा जोंबो एसे हमनानै लांसै मानो होनबा ओरैनो फैनायल' जागोन नङाबा नै होंगो दोंगो मानसि ओरै आयौ अयथासार मानसिफ्रा नै ओमफ्राय दा जोङो एक्सप्लर खालामगासिनो दं दे एकटा दे रेमक बिराद गिदिर दे नै खटपुरा दाना Kokrajhar iman dulu pura ini masih matam अभी जाएगा क्या भैया अरे ठीक है guys लोगोफोर जोंबो नाखौ बोगासिनो सेन मा होनोमोनलाय जेजोंनो बोदों लोगोफोर जोंबो केवालिजों बोगासिनो दं सारनाया जोंना मोजां अराना बेनि थाखायनो जों बोगासिनो ओमफ्राय नाया एसेबां मानि बुरजा मोनाखै दाबो आधा केजिसो जासिगोन आरो ओमफ्राय दा र' जों दस्राफोरनिखौ नायनो बेसे बुरजा मोनदों मानसिफ्रा गोरों हिसाब गैयै मानसिफ्रा नै आयौ दैया बिराद खुरा मा मा दं बाहाय कि আছে बेनो बावल'सो नायानो बारा गैयालै हाब नुना नै तीन साढ़े 5 केजी मान होगा ना कि 4 केजी मान কি মাছ আছে কি বলে এতে পুঠি আর কিবা কিবি ট্যাংরা সাংরা কতপুরা আইলা চিতলা ইমান দূর পুরা আইছে বা চিতলা এই 3 কেজি আছে না আর কেজি মান হবে নাকি 2 কেজি বেশি হবে রে 2 কেজি হবে লাগে ইয়ালো नै बारलि मोनाखै गैया बै बायदावलि नोंनालाय ए बायगौ नांगौ बारलि नाय नायलाय बिदि मास खालि गुरु बेसे बुरजा बुरजा मोनखो एसेल' आदा हाब खबाइसो जाबायना एसे मोनबाय गुरनानैनो बेसे बुरजा बुरजा मोनखो जेखायसो लोगोफोर जोंनाबो गाज्रिद्राय जायासै एसे मोनबाय बोनानै केवालिजों बोबाय जोङो सिङाव दं आधा केजिसो जागोन आरो बारि गाज्रिद्राय जायासै फैनानै लास्ट सिंद्राय नङा जोंनाबो एसे दंदेरो
ओमफ्राय दा जोङो दस्राफोरनिखौ नायबावसै मानसि बुरजा मोनदों माथो मानसिफ्रा बारा गैला माथो थांजोब्बाय राजा खुंगुर राजा जोंनाबो गाज्रिद्राय जायासै एसे मोनस्लाबबोबाय लासिं सिंद्राय जायासै ना मा होनो इलाय आधा केजिनि एसे बारा मोनबाय जों खुनुरुखुम माने जोंना बोनायाबो बारा थिग जाखायाखै आरो जों मोजां सारनो रोंजोबा ना बेनि थाखायनो नायानो माने एसे खमखा देग्लाय माने दस्राफ्राथ' एसेबां माने मोनाखै दस्रा मानसिफ्राबो सोरबा सोरबाथ' मोननाया मोनदों खिन्थु नायानो एसे खम देग्लाय बारा दैबानाबो जायाखैना ओमफ्राय नाखौ दस्रा मानसिफ्राबो बारा बुरजा मोनखायाखै ओमफ्राय बिदिनो ना गिदिर मोनग्राफ्राबो साफा सानैसोल'खा बेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामगोन होननानै गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय बाय बाय